Boleh kau naik sini. Betul, salah dia korupsi naik dan dua orang korupsi naik dua orang. Rasa mengusin Bible. Aja kuno dino kenaya jeng Tripura Idol hendak kini edisi ni government hoite jeng 2 bosor omai ke khair kha. Sini kebang ma Tripura Idol jiti nairo. Tabo India Idol butangui semaro go busung audition roy maro nung laika. Omat sini kaisa achievement. Sini jubok rogno sung diskangwa agogui thangwa ni lama jeng sini edisi hoite bubagrani hoite sini CM sani netite sini omahake achievement sing tobo sing tabo gunugo blaike ane bekak khak hambu sini sport school aige Agartala Badarghat Bangladesh border go kaisasi oro jagao sini kilange ne footballer ni kene joton kilange kiri jaw sini kaitya kamini sema oro jagao bot iroi kha sport school lo Class 8 for Zaka. Body physical sukhe bo harassment khajaka dal dikuno kure je dino bupano joto garden school suti malaha janjar satro no phaibe garden no phaina pasini thangmane bupa thangui nok singo pusa ni buskango thangui dog lama phioge o pusa bupano no o baba ni kaise khopper mase aske si thusi paila asuk sini bukhawa tu kota bukane bukhape kawanai omo hairo ke sing babu dija sing tumani bagai borong ke ne bukung sisi nai hani bagai kuno treatment kere kuno facility kere exercise bile hard work hairo jago hani bagai sing omo ke deramung sing sini kilane ngun sing omo hai gote thangka kintu sing tabong nai di bubagrani wan soma bai sem sani wan soma bai Sini Tripura mau thani wan soma bai jeng tabok sini kilawan sport school to bola age tui CPN BJP Congress khala hangke Udaipura sport school khama Binuniawang khama Bishal Gorong khama omahai koto koto sohro mane
ओंखामो किन्तु दाबो जों गिलावो स्पर्ट स्कुल जों तबका बोसोरनि प्राय 15 कोटिनि प्रजेक्ट अमाहायके जों तय फैनायखौ बो खायसे सिनि एसिपमेन्ट दाबो जेंजाक दङ बोसोराव जों अरो हयते जों एथलेटिक्स बोसोरनि रमानाय निनि तमा हुसिनाय निनि फुटबल बोसोरनि रमानाय पार्सोनेल गेम पट्रेफोर जों अरनि हयते जों मानसिनाय अमा खायसे सिनि जों अरो अत्र एलाका सीएम सानो मामानि सिनि एसिपमेन्ट अमा हायखायनि जों सेंसिटिव फुटबल ग्राउंड बा अस्ट्रेटा फुटबल ग्राउंड बोसोर प्रोजेक्ट बजार प्रोजेक्ट बो 2022 नि बोसोर व्यक्तिगत बमानि तमाखा सिनि अत्र एलाकानि ता बर्तमान 7.5 बोसोरनि एमएलए बो तमाखा 6 मानि बागै अनिल कापुर मन्त्री मामानि जरा इनके बाचिनि ओ सेंसिटिव फुटबल ग्राउंड तावा कायसारावो बनि मेमोरियल प्रोजेक्ट तो वालिया जों ताइ रजाखा चिनि अरो किलावा सनावा मालिया 2023 विधानसभा पाइखा सरकार फाइलाफिखा बनि परे ताबो ट्राइबल वेलफेयर मंत्री विकास देबरमा फाइखा चिनि भूभाग्रा तै चिनि सीएम सर बाय क्लोज मानि बागै जों बनाहाय प्रोजेक्ट रो चिनि किलानिनो तय फाइलाफिखा ताबो तय फाइला सीएम सर रो सावै आनमं आनो गायसे पारोसि नों मांगे गथ प्रोजेक्ट नासिनाय हुए लासिया बेहाय आनो सुलता गरिया मिसन आथ्र बुलाव तांगो दि मा तांगो बस आं तो बहि गसै दङ लासिया अमा हायरके जों नखा बीजेपी खाय हि चिनि अत्र एलाकानि एमएलए न जों ताबो आनि साय यत साय थांखा जों ताबो 15 तारिखो चिनि गरिया अमा आथ्र बुला हेडक्वार्टर जों 15 तारिखो उद्बोधन इमिग्रेशन खायने हलामथाय गायनाय चिनि तमानि बागै चिनि कायसे अरो जागो चिनि स्टील बाय टाटा कंपनी बाय स्टील बाय जों अरो हल तांनाय जेमन चिनि 1000 कैपेसिटी नि खायबो अरो हल तांनाय बबो प्राय 9 कोटिनि प्रोजेक्ट सेंक्शन जा अमाहाय बाय जों ताबो पुस्कांगो तांनाय हिंगे जों नायदि जों ताबो एसपी नगर पित्रा मादसिनी कम्युनिटी हॉल गटमा तांग तंगो बागमाबो बताबो तांग तंगो अमा के सिनी रबारनि स्मोक हाउस बुजन जागा जागावो तांग तंगो अमा हायखानि जों कुनो जागावो बाजार स्टॉल बा तांग तंगो बा सिनी तमा हुसिनाय ओपन सेट बुजन तांग तंगो अमा हायखानि जों पालि बागै जत समाजनि बागै किसा तिनि सिनी एडिसियो रां करै बाकी करै 100 जना पपुलेशन जों 35 जना एडिसियो दङो किन्तु जों 35% जों दङ हानिबांगो 35% जोङो 35 टाका 100 टाका 35 टाका रावाबो जोङो 2 टाका 7 पैसा जों रजाय हाकै जों बोसोर ताबक एचिभमेन्ट खाय दं जदि बोखा दं आके चिनि अत्र एलाकानि रामपद दारामपदजी ब सेंट्रल ऑफ बीजेपी स्टेट ऑफ बीजेपी ब गोबांमा प्रोजेक्ट बबो गोबांमा डेवलपमेंट सिनि बां खायनाल किन्तु बनि बोखा बोकरै मेमोरी बोकरै सुदु बरंनो हयरानि खायबै ब पंचायत रो थाङै मै बिसलै सार बागानि जुगत्र जुग अमाहा अजुग बरंनो जों एमएलए रमानिनो सिनि दफा गोलगो हानिबांगो जों वान सलायनाय बोसकांगो Belai sini poja kotor tongu, ini berhai. Belai angkau asal tongpan berkah gelai mani, asal gelai sama ya. Oh ini ni sal 9 September, 1949 ni 9 ini ni 9 apa teman sini September sini merger agreement kaimani sal. Oh tini hai jorawa sini Maharani Kanchan Prabha Devi sini India government by Mars Umani din basa. Ama hai jorawa sing borobai gedalene sini tabo bukto bugi sing bugi lain atom. Hanbang belai khanang ngeba khadu konang tini beseng lu anse sikang ora regional secretary sai tangka. Gedekma chale saltham rawe mia proposal to rawe Delhi ni SP ro by salaiwe pura final enza. Boro
जों मास गेदारिं खाइबै जन्तर मन्तर रेली खाइ मास रेली खाइबै जन्तर मन्तर सिटिं डेमनस्ट्रेशन गण अवस्थान आसगै चिनि चबाना खाइनाय हुमान पर्यन्त बरक जोंना रेली खाइबनि लाइन बरगै जोंनो हिंबत हिंरवानि बरक राजिनिया बरक तमा साखा एसपी साखा निरंनो चिनि गारि बाय निरंनो तलाङै बायसबे जन्तर मन्तर सिटिं डेमनस्ट्रेशन तलाङ तुइरनाय फैला गसो किन्तु मियाफ्रा हरहाय सावो निरंनो जों गारि बुरमाया हिंनि बिमा खाया हाय साफैखा थाङै 4 जनानि साय बेसि हाखे हिंजा बुथुखे थांमोन नौवा हांखे निरंनो भारतनि कायसा आर्टिकल दन्दबानाय निरं दन्दर जानाय हिसाब नायदि इनके बो इंडिया गवर्नमेंट इनका चिनी कायसा तिनि हाय सालो बरक निरंनो त्रिप्राहानो जों निरंनि गाहाम हाया बिपदे आपदे सुख दुखे जत निरंनि लगे जों दंनाय गसेमानि बरकनि ओ सामानि ब्यांक थाका एग्रीमेंट खाइनानि ब्यांक थाका तिनि सभा पर्यन्त खाइबानि रया अमा हायसि हायबानि सिनि बरक अतुबो मासा मांगै मा थाखाय थांफोनो जों दिनि चिनि डेमनस्ट्रेशन सिटिं डेमनस्ट्रेशन ताबो सभा खाइदों हारिबा बुखाबो बुत्रि खलायो जों सारा त्रिपुरा गोनाङै दिनैनि जरावो जों हमसां रेली खाइनाय तै भुबाग्रानिबो दा कमंमानि दङ जतनो हमसां रेलीबो लामोखि दिनै नन पलिटिकल तिनि कुनो त्रिपुरा थाखायसो दफानि सभा खाइनानै हाया दिनै बीजेपी होनथों सीपीएम होनथों कांग्रेस होनथों आईपीएफ होनथों टीपीएफ होनथों जतनो दिनै सभा खाइदिनि भुबाग्रा कबक दङ दिनै जों कुनो पलिटिकली पार्टीनि फ्लेग न जों दिनै सभा खाया दिनै जों कायसा इन्डियानि बाय जों मार्जार हाबाय इन्डियानि नागरिक हिसाबै नेशनल फ्लैग बायसि सभा खाइनाय हालिबाग चिनि पार्टीनि तरफ থেকে चिनि ब्लक कमिटिनि तरफ থেকে जों 5टा समावबो चिनि किला और चिनि मा सिनाय संख्रि हल बसकांबो जों गेदारिं नाय हाके जों चिनि तिनि हमसां रेली खाइनाय